गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो भिडिअआनो सोरांबानो इसिंनिफ्रायनो जाखायो आरो आंना ना लोगोफोर, नोंथांमोना नायनो बालायबाय खोमा बे सासे मानसिनि भिडिअआ सोरांबानो इसिंनिफ्रायनो होननानै। उपाय गैया लोगोफोर ना, खामानियानो आंना सोरांबानो इसिंनिफ्रायनोखा नालाय। दा ओमफ्राय बेफोरखौनो भिडिअ लायाबा आं माखौ लानो नङा होमबा, अखाबो हागासिनो दायो, लाइनबो गैया आरोना। माबायदि नुबोथाय भिडिअखौ आङो मा होनो सार्च लाइटफोरखौ जोङो इथिंजाय एसे होना दोननानै लादों आरोना भिडिअखौ। ओमफ्राय लायाबाबो भिडिअखौ माखौ होगोन माखौ मागोन जायो भिडिअ होनाय सम जाबाथाय, ओंखायनो लाइन गैयाबाबो खोमसि खोमलावबाबो लाना दोननोसै होननानै लाबाय आरोना आङो। नायनोबा बांसिनबाबो नायथ'दो दे लोगोफोर, उपाय गैया। दा आरो मा भिडिअ लाबोनो हानो, अखाबो हादों मैयानिफ्राय एकदमबारे। आङो दायो फुंनि ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। मैयानि ओंखाम आग्लायनाय दंमोन, ओमफ्राय दा गाथावाबो माथावाबो आरो ओंखामखौ गारनो बोरैबा मोनोना, ओमफ्राय दा ओंखायनो फैबाय लाइन फैबाय। दा ओंखायनो ओंखामखौ थाव एसे होनानै बानलु सामब्राम होनानै एवनानै जानो सानदों आरोना। हासबेन्डआबो जायोनो दिनैहाय, नङाबाथ' इयो ओंखामफोरखौ एवनो होआ, जानो नागिरा इयो। दा दिनै जागोन होननायखाय आङो एवबाय आरोना लोगोफोर। दाना आङो साहाखौ जानना होखानि र'। नोंसोरनाव नोंसिनि जायाखै नामा दाबो? फैदो अखा हानायफोराव लाल साहा गुदुं गुदुं लोंफैदों, ओंखाम एसे एवदों आङो। फुंनिखौ एकदम जानानै लाग्रोनो मोनबा मोजां मोनो। साहायाबो गोदौसिगोन र', बिसोर सानै मानसिखौ नायहैनि आङो, सिखारदोंना सिखाराखै। सिखारनायाथ' दहायनो सिखारदों, ओमफ्राय उन्दुफिनदो इसोरो। ओइ बाप्पा उन्दुफिनलायथारदो। थुद' मुनु, इसोर बुग्लुंजोबनानै दोनबाय आरो नोंसोरो। मुनु थौ, साहा लोंगोन ना लोङा? ओइनो साहा लोङा? आया लोंगोन होननानैसो फुदुंदों आंनो, ओंखामखौल' जागोन होनबा। ओंखायनो नोंखौबो लोंगोन होननासो फुदुंदों आङो साहाखौ। ओंखाम एवनायखौबो जाला? जागोन होननानैलाय मानोथो एवनो होदोंमोन दहायलाय? दा माथोआ टें टेंथार, नोंनिया रांखिनथार होननानै रायजाहरलायगोन आंहासो। आंना रायलायनायानो इदिनोखा, ओमफ्राय खोनानायाव बोरैबा खोनायो खोमा। ओमफ्राय गावनो दहाय होनबाय, मानो इदिलाय मानसियालाय? आयै गोलैबायमोन आंहासो नै। फैहाय माबा मानो इदि इसोरो? सोरांबा खामानियानोखा, फिसा फिसौ बिदिनो जानाय लोंनायखौलाय सानफ्रामबो मावखानांगौ नङा होमबा लोगोफोर। दा ओमफ्राय इनि गेजेरजोंनो भिडिअ बानायग्रा नालाय, बेफोरखौनो बानायाबा माथो उपाय। नायसाबथ'दो आरो नोंथांमोना। जानोसैहाय लोगोफोर ब्रेकफास्ट फुंनि। दसेनो जागोन दसेनो जाया, खुनु गद गैया आरोना आंना हौवाया। दहाय होनबाय फुङाव गावनो, ओंखाम मैयानि आग्लायनाया गोबाङैनो दंबाथाय एवदो दे आंबो जागोन होनबाय। ओमफ्राय दा फोजाहैबाय आङो, जाया जालायबाय, माबा पुरिसो जायोनो। दा जों जाना लाग्रोनोसै मुनुजों आंजों ना मुनु? माथासो गुदुं जाजोब्बाय आं दिनै लोगोफोर। मा संना होबावगोन आं दिनै? मुनु मा ओंख्रि जाबावगोन दिनै जोंहा? भगबान एख'आनो गैया। इजों मा जानो देलाय लोगोफोर, नै थालिर आखासे, ओमफ्राय नै बे आलु दरसेल'थार। बे आलु दरसेल'थार, इजों मा संनानै दोनगोन आङो? मा संनानै जाहोगोन आं दिनै न'नि मानसिफोरखौ? भगबान इसोर मालाबा ओरैबायदि जायो, माने गैयाबाथाय गैया, जेबो गैया जाखायो आरोना। दा जोंहानो बिदि जानानै दङ दिनैनि दिनाव। आलु दरसे ना दरसेल'थार, ओमफ्राय थालिर आखासेल' नै, ओमफ्राय दालिबो गरसेबो गैया। मालाबा
मा जाहोगोन जायो आं मालाबा समाव आरोना दिनै इ समा जादों आरोना आं बांसिनानो मालाबा बेफोरबायदि गैनाय गैयैखौ भिडिअ बानाया दिनै गैनाय गैयै गासिबो जोंनि जेनेबा मानसिनि लाइफआवलाय बयनावबो जाखायो नङा होमबा अबावबा समाव मालाबा समाव जेबोआनो थाया जाखायो ओमफ्राय थेवबाबो आङो भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरोना माखौथो लाजिनो नङा होमबा मालाबा समाव बिदिनो जायो जेबो गैयाबाथाय गैया सिं स्र' जाजोबो आरोना सान हर आलुखौनो जाबाय थानाय जायो नालाय जोंहाबो ओमफ्राय आलुआनो लाबोबाबो माने बारा गोबाव जोरा आरोना बुरजा बुरजा लाबोखाबाबो बेखौनो आङो आलु दरसेजों थालिर आखासेजों संनोसै आरोना थेब थेबनो संना दोननोसै गोथाव जाबाबो जायाबाबो ओंखामखौ जानना होबायमोन आङो ओंखामा हुसेल होबाय नामोनो हाय खाफाल আজি কি আঞ্জা খাম নামनो इटुৱে खाब लागबो ना আজি एक नाय ना उपाय नाय ना मा जागोन नामनो माबायदि ना गोरान लाबोदों नोंलाय अबाव दंमोन इखौ जायो सोरबा गेला पसानो मालानि इफोरबा माला गेला पसा जालाबायोलै ना गोराना कि गेला पसा जायो नामा नङा इ नै प्लास्टिकआनो जिलायनाय माया एख' नङा माया हाबनानै थांखो माया माखो एन्जरसो बिसिखो ना मायासो बिसिखो जानला मानला जायो नामा मालानि इबा नों मिथिगौ मा गोसोखांफैयो नुदो फैनानै मोजाङानो लकेलानो दासो फैनानै इयाव ना गोरानखौ ओमफ्राय मा खालामनो नागिरदों नों बाथोन देगोन नामा नोंनो देनांगोन खिन्थु आं देया दे मोजां हुगासिनो मोदोमसो गारदों मोदोमनायाथ' ओइ इ प्लास्टिक जिनायनिखौ आं जाया दे मानो होनबा इखौ एन्जराबो बिसिदोबो जानो हानाय ओमफ्राय इखौ जागोन इ मोजां मार मोदोमखादो बेसेबा मोदोमखादो नै बासिनि मोजां मोजांखौ नोगोन बासिनानै मोजां मोजांखौ सामब्राम गुफुर होनानै एकदम बानलु फरा होनानै एसेमान ज्रो ज्रोनो होनानै नाय खालि बिगुरखौ गारबाजोबबाय नाय सेस गारला होबाय माबायदि सोंदो गालि दिसा होननानै सोंदो गालि दिसा होनो रायदो होनना सोंगासिनो इनो ओइ मुनो इटु इदि नापाय इटु इदि ओइ हे हामा मुनो हामा नापाय लाद मारबा नापाय मुनो नमो हे दिबा लागे नमो मुनो एनका लाद मारबा नापाय दे एनका नमो दिबा लागे एनका दयो एनका ए नापाय नागोन तु फेला सोरबाय नै सानफ्रामबोथ' फुल जायाना दिनै बोरैबा जाफ्लांबाय आरो फुलनि सायाव आरो फुल जाबावबाय आंहा लोगोफोरनि जि रागा जोंबाय बोरैबा जालायबाय मानसियानो माने मुनुजो रायलायबाय थानानै खामलांदो नै माथो खालामनो ओरैनो एख' गैखाया आलु दरसे थालिर थाइ ओंख्रिमोन ओमफ्राय आरो इबो नस्थ' जाबावबाय थै हिनजाव गियान अदासारि गियान हिनजाव अदासारि होनलायबाय नोङो आंखौ दिनै सानसे खालामनायखौनो गावहाबो नै खामहोजोबसिगोन ना गोरानखौ सोमना जानोसै दे बानलु बाथोनजोंनो माबा ना गोरान बाथोनजोंनो गोथावसो जायो सोमनानै जाबा बुहांनाय रखम गोन्थियोलै सुना लायनि र' इंसान से ही तो होता है गलती इतना गुस्सा मत हो ना गोरान ना बुंबाय aku barang mundur बेसेरा नै मिनि मेना आयो थालिर ओंख्रिजों गोथाव जागोन होननानै सानदोंमोन बेसेरा थालिर मोजां मोनफैनायो आलु दरसेजों थालिर आखासेनि ओंख्रिबाबो जागोन दे गोथावनो होनना ना गोरान बाथोनखौ आगो देफैलायबायमोन बेसेरा ओमफ्राय ओंख्रिया आहाबो रायजानो गिनानै एवखांनानै खामद्रायनायखौ आङो बोखांनानै गारदैथिंजा ओमफ्राय जाजागोन खोमाहाय होनना दै होदोंमोन आं माला जि नायफैयो खोमोरना दोनबाय ओमफ्राय आंखौ बेखौनो थांना बुहैलायनांबाय नोङो बिसिनायाव जाया दे जाखायाबो